Hello, my live LB stream. Welcome. My my like sit my like my LB live stream. Nay like ini. Emang sehat. Hah? Nay like ini. Lonesome. Ini saatnya sesuai. Hey, Tampil. थाम्फै हरसो गारो बोरैबाथार थाम्फै हरनाया नोंजों माथा गरम जाबायानो नोंजों दहाय माथा गरम जाबायानो फुङावनो जाग्रा खालामसै दा थायरयडनिखौ फुङावनो जाग्रा खालामसै जाजोब 10 बे दसखौलाय मानो जानो बारायनो फोजोबजोबदो फोजोबो सोरबा डाक्टरनि माबा होननायखौ मानिया गारा रायजो जागोन खावनायजों फोजोबो सोरबा डाक्टरनि माबा आं डाक्टर नाय डाक्टर थाबायनानै थायो डाइरेक्ट मुलिखौ फिदिंनायखौ नुवाखै बेलाय आयरन नाङा मादि थाखुमानानै दंबावो गरनै गरथाम नायनि बायनोमोन खोमा आयरन थार Tem não dia nani. Udah. Hello, guys. Udah blade nungguin habis, ikut manusia. Kagosku gaban sih sana. Kau dan bagai lagi mana? Anu, gue kan, naik kita pernah deh, kagos dong. Mana? Pun kan jangan rai tangan deh. Jangan masa ya pan harus deh sebenarnya. Mungkin Kabel. Ada होनखादोंमोन फैसा थायोबा 10 थाखा माबाबो मोनाबाथाय माबायो होननानै फैखांना रायो होननानै दाख्लै बेसे अन्थावथाव नायबाय थादों थाइबा मोनबालाय गोजोनो बबे माबाया बिलेदा नोंसो गाबोन हाल्ला जागोन दे आं फन रायलायनायखौ खोनासंबाय थानो उन्दुलांनायखौ Hello, guys. Gaman nam lagan na. फुङाव सोर खोन्थानो Nengba. गाबोन नाम लाबाथाय समबाराव थांनांगोन Segitu. Deh komen hal. Deh subscribe nih.
भिडिअ नायना हो सनामोन माखौ होदों नों दहाय गारि सालायनायखौ होनांगोन लामाखौ सान्दुं गोसा थांनाय सान्दुङानो मारै भिडिअ बानायनो खोमोनजों नंगौसो आं खुसेर रोसि लोंनायखौ लाजानो लुबैदों सिंग्रा जानायखौ रिल्स माबा गथ' बायदि थांबा जानो लुगैयो नो दुरबलसिन मोनगौमोन आं दाख्लैबावसो दुरबल जाना फैदों गाव गावनि देहाखौ खेल मोनखायो माबायदिबाथाय दुरबल जायो मानसिया अबेबा थांबा सानफ्रामबो थांफानाय जायो बेलेग लोगोफोरनिबाबो थाङा गरम बोथोराव बेलेग लोगोफोरनिबाबो थांजाया आरो इफ्राव निजेनि हौवा नङाबा मिलायखायानो सोंख' सोंखा रायलायनाय मानाय हाजारबाबो मालाबा मालाबा लोगोफोरजों थांनांगौबा बबे लोगोफ्रालाय नोंबो लोगोफोरजों थांलायनाय हाजारसे फैसाखौनो हरनो हायाखै हेल' आच्चा समबाराव थामनि बाजै थांनोबा आं खासिनो लाथ'गौमोन बेसे लायो खासिनिखौ 50 थाखासो खनसेजों बेसे गोसासो मार्टिन बिमाया आइनाव अमा बायदोंनो 4,000 आदि ओमफ्राय गावहा आंनि थाखायनो लाथ'नो बादोंनो थांनांगोन मागोन मा जायो हेल' मुलि सानखादोंमोन 50% जागोन होननानै 50% जागोन होननानै सानखादोंमोन मुलिखौ 50% 250 300 जागोन होननानै नों सानाखै मागानो आंनाव सोंख्लायनायनि फैयाखै अफार जाया 25 जाहै 25 निबो दं आंना एसे माबायाव दंना 25 लागि थांबाथाय अपारेसन जानांगौ खोमा बेसे गाज्रि बेफोरो दा बोरैबा आखाइ गोरोबनायजों हेल' दानख्रुब गारनो हायाखैमोन टेनसन जादों मा उल्था जाखोनो बिदि मा उल्था जाखोनोसो जादों डाइरेक्ट सोलायखादों अफार पावार उल्था जाजोब्बाय बेलेगा माबा फैयाखै जेबो इयावबो मुलि गैयै मोनसेबो जानांला थाइरइडनिखौल' जाबाय ओमफ्राय पावारखौ
Hello. Testing. Mana जोंलाय माबाया दैखोनानै mana मोजाङाव फैबाय नामा होनदों मा खोन्थादों इयो ओमफ्राय माथो फैसायानो होननाय खोनादों गावाबो लोमजालाय लांनाया डाबल खरसा लोमजादों सोरबा लोमजादों खोमा न'आव गोरान गिसि मिन्थिलायो जायगाखौ गोरान जादों खोमाने डाक्टारा सोंगासिनो थेवब्ला मोननै जाद दं नामा होनना दंखायोना आंना गोराना ना डाक्टारा सोंबोगासिनो मानसिफोरा गोरान गोथां बिदिनो आंना गोरानानो जाखादों संग'निल' हामबाय ना आंना 50,000 नांगौमोनलै माने खामानि मावनो थाखाय 50,000 नांगौमोनदा सोरो संग' लाजागोन नोंसोर हाबनो लागै लाजागोन नोंहालाय आंनोथ' नांसिगौनानो दा 60,000 हागोन आं दै अन्थाइ गारसननायजों आंखौ माबाबाय आंनि उनाव जबा नोंथ' ओंखाम उखैदों आं नोंखौ नायबाय थादों अन्थावथाव नुबाय थादों साहाखौनो नायनो बानाय जादों गरमथार गाइखेर साहाबाबो Hello.
मायं मिनि 39 बोसोर बैसोनि टपेश्वर दास मुंनि टिरनि माफियाया टिरनि अनलाइन टिकेट फानबाय थानाय समावनो सालबारि महकुमानि गबर्धना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खुस्राबारि दैनिक बाजाराव खुस्राबारि गामिनिनो 45 बोसोर बैसोनि जुलहास आली मुंनि टिरनि माफियाखौबो अनलाइन टिरनि टिकेट फानबाय थानाय समावनो पुलिसा खायो जुलहास आलीखौ। जुलहास आलीनिफ्राय अनलाइन टिरनि फालांगि खालामनाय Anh hao tiền là cái đồ phản đấy không phải. Bisa menjadi sama Kami bisa tahu, mas, soal isi goreng dia. Bukan saya yang